गवालपारा जिल्लानि दुधनैनि हिरण्मय खाख्लारिखौ जि मोनसे अयनाय भाबै बुथारनाय बिनि बेरेखायै सारा आसामाव जि मोनसे आवाज दिनै जाखांदों। जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बै जाथायखौ कन्डेम खालामदों आरो जि बर' हिन्जावसाफोरनि सायाव अयनाय भाबै रेप आरो हिरण्यखौ मार्डार खालामनाय जि जाथाय बे जाथायखौ जों सोंखारिदों आरो भबिष्यत जाहाथे कुनु बर' आइजोआ जिनाहारि जानाङा आरो कुनु बर' सुबुङा अयनाय भाबै सोरनिबा आखायाव जिउ गोमानाङा बिनि थाखाय सारा बर' हारिया जों जयै खामानि मावदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि मोनसे रेलि जादों बे रेलियाव खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों बाहागो लादों आरो जोंनिफ्राय जों गोख्रों भाबै सोंखारिदों बै जाथाय खालामग्रा जि कालप्रिट बे कालप्रिटखौ उचित तदन्तनि गेजेरजों साजा होनांगौ आरो जों मोनथिगौ जे बिथाङा जि दाय मावनाय बे दाय मावनाया फासिनि योग्य। गतिके फास्ट ट्रेकनि दारै आसाम सोरखारा बिथांमोन जि कालप्रिट बेखौ फासि होनायसिम लांनो थाखाय आसाम सरकारा जि हाबा मावनांगौ बे हाबाखौ मावनो थाखाय जों आसाम सरकारनि खाथियाव दाबि दैखांदों। गिबियाव नैबे समाव गोथार मोनाबिलि समाव जों बाहागो लाफैनाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर जासिदों। जोङो दिनै बयबो मिथिगौ दिनै सारा आसाम नाङै जोङो मोनाबिलिनि 5 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंनि गवालपारानि जि जाथाय बे जाथायखौ लानानै जों मोनफ्रोमबो जिल्लायाव जों बे हाबाफारिखौ लादों। जों बयबो मिथिगौ थांनाय 3 मे खालि गवालपारा जिल्लानि दुधनैनि बालापारा गामिनि सानै आइजोखौ खास्रि बास्रि जिनाहारि खालामनायखौ नोजोर बोनानै बिथांनि बिदाया बिथांनिमोननि न'आव खबर लानो थांनायाव बिथांखौ खास्रि बिस्रि उनफारसेथिंजाय देगारजों सुथारनायनि जाहोनाव बिथाङा दिनै रुंसारि जानो गोनां जादों। बेखौ जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जों गोख्रों रावजों बिथांमोनखौ जों फिन्नाय होनो सानदों। दिनै जोंनि आसामाव थानानै जोंनि जि थागिबि जोंनि हारिफोरखौ बिथांमोना इनाय खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखाय जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों जों गोख्रों रावजों फोरमायना होनो सानदों। फैबाय थानाय समाव जाय बिथांमोना जिनाहारि खालामदोंमोन बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिम जिखिनि राहा लामा लानो हायो बेखौ आसाम सरकारा लानांगौ आरो जाय बिथांमोना दिनै जिनाहारि खालामजाबाय बिथांमोननो थाखाय आसाम सरकारा थोजासे मोनसे अनसुंथाइ होनांगौ आरो जाय बिथाङा खास्रि बिस्रि दिनै बुथार जाबाय बिथाङाबो आसाम सरकारनिफ्राय जेन' अनसुंथाइखौ बिथांनि न'खराव होयो। बेखौ जोङो दिनै नैबे समाव जों आसाम सरकारखौ जों दाबि दिखांदों आरो जों दिनै बेखौ फोरमायबावनो सानदों जे फैबाय थानाय समाव जाहाथे नैबेफोरबायदि जि हाबा जि अगेन हाबा बे हाबाया जाहाथे जाया। जों बयबो मिथिगौ जे जोङो मानसि माहारि हिसाबै जों मालाबाबो बिदि जाथायखौ जों खालामनो हाया। जाय मानसिया जुनार आखुनि जायो बै जुनार आखुनि मानसिफ्रासो बेफोरबायदि खास्रि बिस्रि जि जिनाहारि खालामनाय आरो मानसि बुथारनाय बे हाबाफारिखौ बेफोरबायदि हाबाखौ खालामनो हायो। जों बयबो मिथिगौ थांनाय समाव जिथुनाखि बैसागु फोरबो बिथां सानै आइजोआ बैसागु फोरबो जानानै थांफिनबाय थानाय समाव धन आली तालुकदार आरो बाहार आली आरो रहमान आली होननाय बे 3 सुबुङा जोंनि जि बिनानावमोन बै बिनानावमोनखौ जिनाहारि खालामदोंमोन। बेखौ लानानै जों सारा आसामाव जोङो बेखौ खोब गोख्रों रावजों जों फोरमायनो सानदों जाहाथे फैबाय थानाय समाव आरो जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाया बेनि थाखाय आसाम सरकारा जेन' बे 3खौ थाबैनो फासि होनांगौ। जों बेखौ दिनै नैबे समाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों खावलायबाय। गोजोन्थों। जाय जिनाहारि खालामजानाय बिनि बिदा आरो बिजों गामिनि सानैसो मानसिफ्रा थांनानै जिनाहारि खालामग्रानि न'खराव सुलु लाहैनायाव बेहाय इनायै खास्रि बास्रियै बिथांखौ बुथारदों। बे समावनो खास्रि बास्रि बिथाङा जंजों सुजानायनि उनाव 16 मे खालि बिथाङा रुंसारि जादों। जों बेखौ बयबो मिथिगौ। नैबे समाव बे हाबाफारियावनो बिथांनि जि जाथाय बे जाथायनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि नीलेश्वर ब्रह्म बिथांखौ गुरै खावलायबाय।
एबसुनि आफादगिरि बे हाबाफारियावनो बाहागो लानाय जोंनि गलाघाट जिल्ला एबसुनिनो आंनि लोगो बोसोनगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासिबो मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो मानगोनां गासिबो बिबानगिरि नोंथांमोन आबबनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गासिबो मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि गुबुन गुबुन जोंनि बर'नि माहारियारि आफादनि जोंनि दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मानगोनां गासिबो दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां गासिबो रायजो राजा नोंथांमोन जों मिथिखाबाय थांनाय 3 तारिखआव गवालपारा जिल्लानि दुधनैयाव मोनसे बैसागु फोरबो सोलिबाय थादोंमोन जोंनि दुधनैनि जोंनि गासिबो बर' आफादफोरा ज' जानानै बाहाय बैसागु फोरबो खुंबाय थायो बोसोरफ्रामबो देग्लायबो 1-2-3 सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना बैसागु फोरबो खुंदोंमोन दुधनैयाव जोबोद गाजा गोमजायै गोबां माने गिदिर गिदिर आर्टिस्ट बिथांमोना हांख्राय हरदोंमोन कलकातानिफ्रायबो रोजाबफैदोंमोन मेथाइ जोंबो दंमोन बे हाबाफारियाव जों गुबुन मोनसे माने प्रग्रामनि थाखाय इलेक्शननि पारपसाव जोंबो मोनसे हान्जा गवालपारानि दुधनैयाव बाहरपाटना दंहैयोमोन थिग बे समावनो नैबे जाथाया जादों जितु जाथायखौ जोंनि मानगोनां आफादगिरि खोन्थाखांबाय बे 3 तारिखआव जोंनि सानै बर' सिख्लाफोर बे हाबाफारिखौनो नायनो थाखाय फैदोंमोन दुधनैयाव हाबाफारि नायखांनायनि उनाव 3-4 मुस्लिम जोंनि सेंग्राफोरजों बे बर' सिख्ला सानैया नामखौ बावसे लामा फैनायाव जोंनि बे मुस्लिम सेंग्राफोरा 3-4सो बिसोरो लामायाव मा जाहोखो बिसोरखौ मा दौखो माने असेथन खालामनानै बिसोरखौ एकदम गाज्रि रोखोमै बिथांमोनखौ माने बे बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामदों बिथांमोना दा बेखौ आरो भाबुकि होबावदों बर' सिख्लाफोरखौ जे बे जाथायखौ जुदि खोन्थायोब्ला नोंसोरखौ जों ओरैनो नागारनाय नङा होननानै बिदि सिगना दोन्दोंमोन आरो दा बिदिनो 4 तारिख बारलांदों 5 तारिखआव बिसोर गिनानैब्लाबो बे जाथायनि सोमोन्दै गावनि न'खराव खोन्थादों रायजो राजानो खोन्थानानै बेखौ गुवारै फोरमायना होदों बिथांमोना दा बे जाथायखौ मिथिनानै जोंनि रायजो राजाफोराबो गामिनि गावबुरा सेक्रेटारि न'खरनि मानसिफोरा थानायाव केस हैनाय जादोंमोन लगालग जाथायखौ खोनानाय लोगो लोगो जाहाथे बे दुथांफोरखौ हमनो हायो बिदि मोनसे एफआइआर हैदों थानायाव बे एफआइआर हैखांनायनि उनाव बिथांमोना मेन जाथायखौ सोंहैनो थाखाय बिदानि नेतृत्व 5-6 जनसो आरो 7-6 जनसो बे हिरण्यमयी खाख्लारिनि दैदेननायाव बे बांगालि न'आव जाय बांगाला जाथायखौ मावदोंमोन बिदि जिनाहारि खालामदोंमोन बिनि न'आव सोंनो थाखाय मोनसे टीम बिसोर 5-6 जनसो नैबे बिदा जायो जोंनि सिख्लानि जिनाहारि खालामजानायनि हिरण्यमयी खाख्लारिया बिनि दैदेननायाव मोनसे टीम बे बांगालि न'खराव थांदोंमोन बिसोर जोंनि बिनानावफोरखौ नोंसोर मानो बिदि खालामनो मोन्दों होननानै सोंनो थांदोंमोन बिसोर बे सोंनो थांनाय समावनो एसे एनै थरखा थरखि बोरैबा जादोंमोन जानो हागौ बिसोर बेंनानै गामिनि खाथि खालानि मानसिफोर ओंखारनानै न'खरनि बिनि बिनानाव बिमा गासैबो ओंखारजोबनानै बिसोरखौ बेंजोबना लानानै गाज्रि रोखोमै बिसोरखौ एटेक खालामो बिसोर बे बांगालनि हान्जाया आरो बे जाय सेंग्राफोरा जिनाहारि खालामदोंमोन बिसोरो जोंनि हिरण्यमयी खाख्लारिखौ उनथिं जानिफ्राय देगारजों सिखाङाव सुखुयो देगारा बिराद गोथौ हाबो सिखंथिं थुयो उनथिं गम मोनाखै थाबनो बियो थुनानै आधा आधि माने देगारा बिनि मोदोमखौ सौसिलाङो हिरण्यमयी खाख्लारिनि लगालग आरो सानैसोआबो खर' बुखाव जादों बारा मेजर माने जखम जायाखै सानैसो थांफानायफोरा होमबाबो प्राइमारि ट्रिटमेन्ट लानानै बिसोरखौ न'आव थिनहरदों खिन्थु जोंनि हिरण्यमयी खाख्लारिखौ माने उन्नत चिकित्सानि थाखाय बेखौ गुवाहाटियाव ट्रान्सफार हरदों दुधनैनिफ्राय आरो दुधनैयाव बिदिनो 1 सप्ताहसो बेखौ दुधनৈ नङा गुवाहाटियाव 1 सप्ताहसो ट्रिटमेन्ट खालामबाय थादोंमोन